समाय लानायनि सिगां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावनाय 10 लाख लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो गथायनाय जागोन 5 लाख राङै बे गेदेर फोसावनाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गिबि मन्थ्रि महरै फोसावनाय होबाय बे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समाय लानायनि सिगां बेबायदिनो गेदेर फोसावनानै होबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावसुंथायारि आसाम सिमांनि बे फिन थांखि बे फोसावनाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि साख्रि आरो जायगानि जौगाथायनि फारसे गोबां गोथौथि होदों गोदान सरकारनि समाय लानायनि सिगांनो बे गेदेर थांखि हादोरसा सरकारनि समाय लानायनि सिगां हिमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावनाय 10 लाख रां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो गथायगोन 5 लाख राङै गावसुंथायारि आसाम सिमांनि फिन थांखियै फोसावनाय हिमन्त बिश्व शर्मानि साख्रि आरो जायगानि जौगाथायनि फारसे गोबां गोथौथि होदों गोदान सरकारा आरो गोदान सरकारनि समाय लानायनि सिगांनो बे गेदेर थांखि हादोरसा सरकारनि